खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी उदालगुरि नोगोरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव दिनै उदालगुरि नोगोरनि थागिबि हिसाबै गोजोननाय मोनदों मानोना नैबे उदालगुरियाव जिखिनि लामा सामा ड्रेननि जेंना दंमोन जेंनायाथ' गोबां दं दा बे गोबां जेंनानि फिथोराव मोननैसो एसे मोजां खालामनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय जों पुजि हरदों आरो बे पुजिखौ बे रांखौ बाहायनानै जोंहा उदालगुरि नोगोराव थानाय शनि मन्दिरनिफ्राय रामपुर चौकहालागै मणिपुरि बस्तुनि गेजेरजों जि लामा बेखौ बानायनायजों लोगोसे ड्रेन बानायनाय जागोन बेनिनो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो लोगोसे रामपुर चौकनिफ्राय बामन बस्ति जानानै गलमगा हाइ स्कुल खाथिनि जितु चौक बेहालागैबो मोनसे लामा आरो ड्रेन बानायनाय जागोन मानोना बे ड्रेन गैयैखाय अखा हायोबा मानसिफोरनि न'आवलागै सिथ्लाहालागै दै लोमोमोन रायजोफ्रा उसुबिदा मोनोमोन अन्तत दा ड्रेन बानायनाय आरो लामा फोसाबनायनि गेजेरजों बे जेंनानिफ्राय रायजोफ्रा बारग'सिगोन आरो अन्तत नोगोराव ड्रेन गैयाबा बहुत दिगदार जायो दा ड्रेन बानायगोन बेखौ जों गोजोननाय मोन्दों रायजोफ्रा अन्तत न'हालागै दै लोमजानायनिफ्राय बासिगोन बेनिफ्राय जा थामथि हाबाफारि हिसाबै जोंहा नैबे रामजानकि चौक जेखौ जों बेंक चौक होननानैबो बुङोमोन बे चौकनि फ्राय आरम्भ खालामनाय सानजा ब्लक माथिं जि बिडि अफिसजों थांनाय लामा आरो ओमफ्राय खोलाहा थांनाय हस्पिटालहालागै थांनाय लामा आरो लोगोसे साहा गरमा चौकथिं थांनाय लामा बे मोनथाम लामायावबो जेसेबांहालागै थैयो 600 मिटारखौनो रानलायनानै खै मिटार खरि माबानो हागोन बेहालागै बे हाबाफारिखौ मावफुंनो लादों बेखाय जोंनि बे माबाखौ उदालगुरि नोगोरखौ एसे समायना खालामनायनि हाबाफारिजों जोंनि फुटपाथखौ टाइल्स बहायगोन बेनिफ्राय साइडआव जिङाव रेलिं होगोन जाहाथे मानसिफ्रा थाबायबायोब्ला गोग्लैबायनो हाया प्रटेक्सन जायो बेनि थाखाय बेखिनि बेबस्था खालामनो नागिरदों दिनै बिनिनो नैबेहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय जों आसा खालामदों बे खामानिखौ मोजां मावफुंगोन आरो जोंहा जिहेतु टाउन कमिटि दं टाउन कमिटिनि चेयारमेन बायदिसिना बिबानगिरि दं बिथांमोना बेखौ नोजोर होगोन लोगोसे आरो दा मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनबावगोन जों बे उदालगुरि रेल स्टेसननि उनथिंजायनिफ्राय हायार सेकेन्डारिहालागै थांनाय बे शिब मन्दिरनिफ्राय हायार सेकेन्डारिखौ थांनाय लामाथिं बेखौबो दिनै बेबायदि बेखौ बानायनो थाखाय आरो ट्रेन बानायनो थाखाय बेबायदि फान्ड जोंहा सफैदों बेखिनिखौ बेबहार खालामनाय जों बे लामाखौबो दा हायार सेकेन्डारि खाथियालागै हयथ' हायार सेकेन्डारिसिमहालागै सहैजोबाबो जानो हागौ खिन्थु हायार सेकेन्डारि थांनाय लामाथिं जेसेबांहालागै सहैयो बेखिनिखौ जों बथ साइड ड्रेन लोगोसे लामाखौ बानायनायनि हाबाफारि लागोन दा बेनिनो दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन जों गोजोननाय मोन्दों जे आसाम सरकारनिफ्राय जोंबायदि गोग्लैसोना थानाय ओनसोलनि नोगोरखौ फोसाबनो थाखाय बेखिनि पुजि हरनायखाय बेनिखायनो खावलायदों जोंहा बेखौ जाफुंहोनायाव रायजो राजा लोगोसे बिभागनि बिबानगिरिफोर लोगोसे जा टाउन कमिटिनि बिबानगिरि बिथांमोना जाहाथे मोजाङै नोजोर होयो मानोना सरकारनि जि आसनि बे बारे फैबाय थाया खनसे फैनायखायनो जों थिग मथे खामानि मावना लायोबा खामानिया मोजां जागोन अब्लासो जों मोजाङै थांना थानो हागोन जोंनि लामाफ्रा ड्रेनफ्रा गोजोर जागोन बेनिफ्राय जोंनि बेयाव रायजो जानाय सुबुंफ्रा सुख गोजोनै थांना थानाय मोनसे खाबुखौ मोनगोन जों आसा खालामदों बे गासैबो जोंनि जि साननाय बे जाफुंजोबगोन थेंक इउ उदालगुरियावथ' जुदि नगरनि बाथ्राखौ बुङोबा टाउननि बाथ्राखौ बुङोबा मावनो लागा गोबां दङ बेखेवखरि मोनसे आर्बानाइजेसन जेब्ला टाउनाव जायो তেতিয়া मानसिफोरा आर्बानाव मानसिफोरा फैनानै हा बां बायनानै न'फोर लुफैयो बेनो मोनसे चेलेन्जेस फैयो आरो मोनसे प्रतिभान होननाय जों बुङो चेलेन्जेस मोनसे फैयो आरो चेलेन्जेसखौ मिट आप खालामनो थाखाय जों लामा नांगोन जोंनो ड्रेन नांगोन आरो लोगोसे जिहेतु जोंनि उदालगुरिया थार्ड केटेगरि स्टार सिटि जोङो मोनसे केटेगरि जों मोनबाय आरो मोननाय हिसाबै जों बेखौ आरो उन्नत मानाव एसे मोजां लामायाव जों लानो थाखाय जोंहा सेस्था हदाय दंबाय थायो आरो दिनै प्राय मोनब्रै स्किमखौ दिनै फाउन्डेसनखौ आदार लाखिनाय जादों खुन्थाफोरखौ गायसननाय जादों आरो बिखेखकरियै मोनसे मणिपुरि बस्ति बुङो रामपुर चौकनिफ्राय शनि मन्दिर बोथ साइडआव ड्रेन जागोन आरो लोगोसे बे लामायाबो जागोन आरो मानो होनबा गोबां दिनफोराव जों नुनो मोन्दों जेथिया अखा फैयो जेथिया अखा माने बुरजा जायो बा माने दैज्लांनि समाव बेहाय माने मानसिफोरनि न'आव दैफोरा हाबनानै थायो आरो बिराद उसुबिदा सम्मुखीन जायो बिथांमोना आरो ड्रेन जानाय लोगो लोगो लामा जानाय लोगो लोगो
এই অঞ্চলनि मानसिफोरा मोनसे राहा मोनगोन आरो मोनसे मोजां अबस्थायाव दैलाङाव थागोन आरो लोगोसे आरो मोनसे दङ रामपुर चकनिफ्राय ICDS अफिस होननानै बुङो गलमा रोडलै आरो गलमा खरां रोडनि लामायाव लिंक जाहैगोन बोथ साइडआव ड्रेन जागोन आरो लोगोसे बेहाय लामायाबो CC ब्लक हिसाबै जागोन आरो थार्ड नम्बराव थामथि नम्बराव गौरव पथ होननाय मोनसे प्राइम मिनिस्टार माने जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि आसामनि चिफ मिनिस्टारनि मोनसे फ्लेगशिप प्रग्राम गौरव पथ हिसाबै ड्रेननि बोथ साइडआव टाइलिं जागोन आरो बेहाय लाइट साइडनि प्रभिजनखौ मोजाङैनो खालामजागोन आरो लोगोसे बिउटिफिकेसन खालामनाय जाहैगोन आरो बेखौ खालामनाय लोगो लोगो उदालगुरि सहरा मोनसे जोंख्लाबनायनि लामायाव थांगोन होननानै आङो सानो आरो 4 नम्बराव बिखेखकरि मोनसे रेलवेनि मोनसे बाउन्ड्रि शिव मन्दिर बुङो बे शिव मन्दिरनिफ्राय लानानै उदालगुरि हायार सेकेन्डारिसिम वान साइडआव मोनसेल' फारसेल' मोनसे ड्रेन जाहैगोन आरो बे ड्रेनाव जों गोबां दिनाव नुदों दैज्लां बोथोरावबो बेहायबो दैफोरा थांनो थाखाय लामा थाया आरो दैया लामा थांनो थाखाय मोनसे लामा मोनगोन होननानै आं सानो आरो बे हिसाबाव सानो जे CMनि जे आसनिमोन बे आसनिफोरखौ उदालगुरियाव होनानै अत्यन्त बहुत बोसोरनि जे डिमान्ड रायजोफोरनि मोनसे आखा बे मोनसे फिलआप जागोन होननानै आं आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानदों जोंहा BTRनिफ्राय जोंहा BTR हनमानिय जोंनि मानव गिदिर चिफआ प्रत्येकटा टाउनखौ अर्बान एलाकाखौ BTRनि जेसेबां टाउन दङ बे टाउनखौ एसे मोजां नायनो थाखाय मोजां सुन्दरियाव मोनसे बिउटिफिकेसन लांनो थाखाय बिथांमोना किसुमान आसनि हमदों इतिमध्य जोंनियाव कनसालटेन्टआ फैनानै थांखांबाय दाखालि बावैसो आरो कनसालटेन्टखौ जोङो बुंहरबाय कि मा जोंनो उदालगुरि सहरखौ मोनसे मोजां रुपाव लांनो थाखाय मोजां आसनि नोंथांमोन हरनांगौ दा हिसाबै आं आखा खालामो मास मोननै मोनथामनि गेजेराव बे खामानियाबो जाहा उदालगुरियाव आराम जागोन आरो जों बेहाय किसुमान जों हर्डिं जों लगायगोन आरो लोगोसे बिउटिफिकेसननि थाखाय जों दंफां लाइफांबो जों गायनायनि थाखाय जों सिन्था खालामदों पइन्टआव जों मिनि पार्क खालामगोन जिहेतु उदालगुरि टाउनाव जोंहा बेबायदि पार्क गिदिर रुपे पार्क खालामनो थाखाय जोंहा ठाय गैया आरो रायजो राजाफोरा किसुमान दंबाबो बेबायदि गुवार जायगाखौ हगारनो नागिरै हिसाबै जों फिसा टाइम मोनसे आइडेन्टिफिकेसन खालामदों बेहाय जों किसु मिनि पार्क हिसाबै जों बेहाय माबा खालामगोन डेभेलप खालामनानै अत्यन्त उदालगुरिखौ मोनसे समायना रंगिना जों खालामनो थाखाय जोङो सेस्था खालामदों आरो गोजोन्थों।